बे समाव गोबांथार दाबिखौ लानानै लोकसभायाव बाथ्रा बुंदों बर'नि एमपि बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय देरहालांनाय जयन्त बसुमतारी बिथाङा गोबांथार दाबिखौ लानानै बे समाव लोकसभायाव बाथ्रा बुंथिदों। लोकसभायाव फोरमायथिदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि जे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दाबि खालामदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया मोनसे गोरोबथाल' जानानै दङ जाय गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय सोरखारा राहा लानांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। पार्लियामेन्टआव बे समाव गिबि खेबनि थाखाय खुगा बेखेवदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो नांगौ जे गोलाव सम आन्दोलन खालामनानै एबा सा सानजा भारतआव जे जानाय गोरोबथाफोर बे गोरोबथाफोरा नैबे बिटिआर गोजोन गोरोबथाखौनो नोजोर बोनानै खालामबोनाय आरो बे गोरोबथाखौ मावफुंनाया सोरखारनि बिबान आरो जायनि थाखायनो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया गोलाव सम आन्दोलन खालामनानै बर' हारिनि जोहोलावफोरनि थैजों सोरजिजानाय बे बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाखौ मावफुंनो नांगौ होननानै पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय आरो गोजोन गोरोबथानि उनावबो बे समाव बर' हारिनि दावहारु बिथां रन्जन दैमारी जाय एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया दासिमबो उदां अख्राङाव फैयाखै बिथांखौबो बे समाव जोबथेसालिनिफ्राय बख'नायनि थाखाय खुगा बेखेवदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा दाबि खालामदों जे बे समाव गोरोबथा जाखांबाय आरो गोरोबथा जाखांनायनि उनाव रन्जन दैमारियाबो जोबथेसालिनिफ्राय ओंखारनांगौ होननानै पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा। आरो बेनि अनगायैबो नोंथांमोना मिथिगौ जे गोलाव समनिफ्रायनो दाबि खालामबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाय बे गोरोबथा खालामनायफोरा दाबि खालामदोंमोन जे 125थि संबिजिरारि सोदांनाय बे सोदांनायनि सायावबो बाथ्रा बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा 125थि संबिजिरारि सोदांनायखौ मावफुंनो थाखाय एबा बे समाव पार्लियामेन्टआव बिलखौ पास खालामनो थाखाय दाबि खालामदों बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा। इउपिपिएल राजखान्थि हान्जानिफ्राय देरहासार जालांनाय बिथां जयन्त बसुमतारी बिथाङा बर' हारिनि थाखाय बाथ्रा बुंथिदों एबा बिटिसि हालामनि थाखाय बाथ्रा बुंथिदों बिटिआर गोजोन गोरोबथानि आबुं दफाखौ मावफुंनायनि थाखाय बाथ्रा बुंथिदों। बेनि अनगायैबो एनडिबि एबा बे समाव एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ उदां खालामनो थाखाय पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो 125थि संबिजिरारि सोदांनायखौ मावफुंनो थाखाय एबा बे समाव बिलखौ पास खालामनो थाखाय बाथ्रा बुंथिदों रांखान्थियारि बिथिंजों गोख्रों खालामनो थाखाय एबा 6 सिड्युलआ रांखान्थियारि बिथिंजों गोख्रों एबा मजबुत जानायनि थाखाय बेखौ 125थि संबिजिरारि सोदांनायखौ मावफुंनांगौ होननानै दाबि खालामनायखौ नुनो मोनदों बे समाव एमपि जयन्त बसुमतारी बिथांखौ।